खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव सुद्ध कुमार बसुमतारी थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हानजानि बिजाथि बिथां सुद्ध कुमार बसुमतारीया बे समाव गावसोरनि दोलोफोरनि बा प्राइमारि लेभेलनि बे समाव दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै हिसाब खालामदों जे बे समाव बेसेबां भट मोनगोन बेसेबां मार्जिनाव बिथांमोना देरहासारगोन बे देरहासारनायनि थाखाय थामहिनबा आगु बिथांमोना एनालाइज खालामदों आगु बिथांमोना हिसाब खालामदों जे बेसेबां भट मोनगोन आरो बेसेबां भटनि मार्जिनाव बिथांमोना देरहासारगोन बे देरहासारनायनि थाखाय मैयानि सानाव बिथांमोना हिसाब खालामदोंमोन आरो बेनि उनाव बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैगौ 23 नभेम्बराव जे भट सानगोन बे भट साननायनि फिथाइयाव जों देरहागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारी थामहिनबा बिथाङानो देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों सब पजिटिभै দেখা পাইছো গোটেই প্ৰাইমাৰীবিলাক যেটো ৰিপৰ্ট দিছে ভালে মাৰ্জিন এটাত আমি জিকি যাম সেইটো স্পষ্ট হৈ গ'ল নিশ্চিত बिथाङा बुंथिदों जे बे समाव दे पावाराव गैयालासिनो जे बाय इलेक्शनाव थामहिनबा उफ्रा बिसायख'थियाव देरहासारनाया जोबोद गिदिर बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारीया बिथाङा बुंथिदों जे बे समाव बाय इलेक्शन थामहिनबा उफ्रा बिसायख'थियाव पावाराव गैयालासिनो देरहासारनाया जोबोदनो गिदिर बाथ्रा बीपीएफ राजखान्थि हानजानि थाखाय जोबोदनो गिदिर बाथ्रा होननानै बुंथिनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बेसेबां मोनगोन आरो बेसेबां भट मोननानै देरहासार जागोन बे सोंथि सोंनायाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव भटखौ जोङो गोबां मार्जिनाव बा मार्जिन लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारी आरो फैगौ 2025 मायथाइयाव बीपीएफ राजखान्थि हानजाया पावाराव फैफिनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारीया रोखा बाथ्रा बुंथिदों बिथाङा जे फैगौ 2025 आव बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया पावाराव फैफिनगोन गादियाव फैफिनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारी रुलिंर एगेन्स्टे बाय इलेक्शনত जिকি যোৱা সেইটো বহুত ডাঙৰ কথা তো বিটিসিত সেইটো ডেফিনেটলি এটা এফেক্ট আনিব বিধানসভা নিৰ্বাচন আনিব আৰু 25ত আমি सरकार गठन কৰিব পৰাটো প্ৰায় নিশ্চিত হৈ গৈছে आरो फैबाय थानाय समाव जाखिनि मावनांगौ खामानि बे मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुद्ध बसुमतारी आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे गाबोननि जे भट साननाय बे भट साननायाव बीपीएफ राजखान्थि हानजायानो देरहासार जागोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां सुद्ध बसुमतारीया हेतुले আমি অলপ পাৰ্টি লেভেলত আজি চৰ্চা কৰিলো মানে কিমান মান প্ৰজেক্টেড স্কোৰ মানে হেৰি ভোট কিমান হ'ব নহ'ব পাৰ্টি লেভেলত সব পজিটিভে দেখা পাইছো গোটেই প্ৰাইমাৰীবিলাক যেটো ৰিপৰ্ট দিছে ভালে মাৰ্জিন এটাত আমি জিকি যাম সেইটো স্পষ্ট হৈ গ'ল নিশ্চিত বিৰোধীত থাকিব লাগিব সেইটো পিছৰ কথা বাৰু এতিয়াতো আমি বাই ইলেকশ্যন খেলিছো জিকাৰ কাৰণে খেলিছো জিকাৰ পিছত কি কৰিবলৈ কৰি থাকিম পিছত 25ৰ বিটিসি পৰিষদে নিৰ্বাচন একেবাৰে সমাগত ইয়াৰ দ্বাৰা কিবা প্ৰভাৱ ডেফিনেটলি প্ৰভাৱ পৰিব কাৰণ ৰুলিংৰ এগেইনষ্টে বাই ইলেকশ্যনত জিকি যোৱা সেইটো বহুত ডাঙৰ কথা তো বিটিসিত সেইটো ডেফিনেটলি এটা এফেক্ট আনিব 26ত বিধানসভা নিৰ্বাচন আনিব আৰু 25ত আমি सरकार गठन কৰিব পৰাটো প্ৰায় নিশ্চিত হৈ গৈছে কথা এটা ওলাইছে যে বিজেপিয়ে আপোনালোকক সহায় কৰিব তেনেকুৱা কিবা কথা আছে তেনেকুৱা কোনো কথা নাই যেহেতু বিজেপি এপিপিএলৰ সৈতে মিত্ৰতা নকৰে বুলি আগতে কৈছে এইটো তেওঁলোকৰ কথা এলায়েন্সত থাকে নাথাকে কন্টিনিউ কৰে নকৰে তেওঁলোকৰ কথা কিবা অসুবিধা বোধহয় দেখিছে সেইকাৰণে নাথাকে বুলি কৈছে আমাৰ লগত কোনো ট্ৰিপল এলায়েন্স নহয় আৰু নাই আমি ট্ৰিপল এলায়েন্স কাৰো লগত নকৰো পোষ্ট পল এইটো হ'ব চৰকাৰ ৰুলিংত যোন আহে সেইটোৰ লগত আমি থাকি পেলাই আমি সাপোর্ট করি ট্রিপল নহয় কোনো দিনও আমি কৰা নাই ট্রিপল এলায়েন্স मोनसे फोसावथाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिवल 2024-25 खुंफुंजागासिनो दं।
लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम थुनफावथाय दिन्थिनो थाखाय क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिन्थिफुंगासिनो दं। बे होखानाय अक्ट'आव थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल 2024-25 नि थुनफावथाय दिन्थिफुंनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों लोरगि थियेटार ग्रुपआ। मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानि मोन 8 राव हारि आरो हारिमु थुनफावथाय दिन्थिफुंनाय जागोन। जेरै इउके लन्दननि मार्कास डु सौटयजों डिरेक्सन होजानाय इंलिश रावनि एक्सियम अफ चइस, क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि सन्जीब कुमार ब्रह्म आरो पबित्र मुसाहारिजों डिरेक्सन होजानाय बर' रावनि जावलिया देवान, अदालगुरिनि जयन्त राभा आरो राकेश कुमारजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि गियान बेयानर बिलय, मांगालुरु कर्नाटकानि अरुणलालजों डिरेक्सन होजानाय कानाडा रावनि मेथा, इटालीनि रिकार्ड' रेस्ट'जों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि पपकर्न ब्रेक, निउ दिल्लीनि फहाद खानजों डिरेक्सन होजानाय हिन्दी रावनि हाकिम.com, लेटिन आमेरिकानि एफा एंगेलनिजों डिरेक्सन होजानाय नन भार्बेल रावनि सिसा, जरहाटनि रुपजयथि महन्तजों डिरेक्सन होजानाय एसामिस रावनि थेंगा मर्टन। ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै दिन्थिबाय थानाय थामथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि गुबुन गुबुन जायगानि मोन 8था राव हारि आरो हारिमु थुनफावथायखौ बेसेन होनाङालासे नायनो हागोन।